हाय लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जाथाय गावनि हिन्जावखौनो बुथारनानै मोनसे दैयाव गारनानै दोनहैदों जौ लोंबाय थानायनि थाखाय रायदोंमोन जाहैदों रायबाय थानायनि जाहोनाव बे हौवाया माने बेखौ बुनानै बुथारदों जाहैदों खोब दुखुनांथाव आंबो दुखु मोनदों भिडिअखौ नुनानै बेफोरबायदि खालामनाय नङा माने जौ लोंबाथाय जों बांसिनानो माने जोंनि बर'फ्रा माने गावखौनो गाव हमथास्लाबनो हाया माने जौ लोंनानै मा होनो बैसागु बोथोरावथ' जोंनि आंगोनिबा आंगो बैसागु बोथोराव बेयो जोङो नांलाय खमलायखौ नागारनानै जों माने रंजानांगौ बेफोरबायदि खालामलाय नङा जों दिनै जोबोद लासिं सिंनि बाथ्रा बेफोरबायदि खोनाबाय गलटिनो जायोब्ला मेडिकेलाव लांनो हायाना मेडिकेलाबोथ' बारा गोजान नङाना आं बुथाराखै माबायाव जुमाय फेनानै मोनसे दैयाव गारनानै दोनहैदों बे गारनानै दोनहैनानै बे गामि गामि जौ लोंथिंबाय थादों नाथाय बैखौ गामिनि रायजो राजाफोरा मिथियाखै मोनसे फेसबुकाव होनायाव बेखौ हमनानै मोनबाय दा बेखौ मा होनो रायजो राजाफोरा पुलिसनो हरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों लोगोसेनो बे जाथायनि भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन माबायदि बे भिडिअआ नोंथांमोना नायनानै बुजिदों बेनिखायनो आं बयखौबो बुंनो सानो जौ लोंनानै माने गावखौनो माने एसेबां बिदि सानना नङा माने गोसोखौ माबा लानांगौ माने साननांगौ माने दाद लानांगौ जौ लोंनानै रावजोंबो नांलाय खमलाय जानाङा बैसागु बोथोराव जों बैसागु बोथोराव मानि थाखाय रंजायो जों बैसागु बोथोराव नांलाय खमलाय जानो थाखाय रंजाया जों बैसागु बोथोराव जों बयबो खौसेयै सुखु दुखु बावगोमानानै गोदान बोसोर गोदान मिजिंखौ लानानै जों रंजायो नालाय बैफोराव जों गासैखौबो बावगोमालायनानै जों रंजालायनांगौ बांद्राय जौ लोंनानै जों गामियाव बा बे सोरजोंबा नांलाय खमलाय जानायखौ गारनांगौ आरो माने गावनि हिन्जावखौ जौ लोंनानै बेबायदि बुला बुसि खालामनायखौ गारनांगौ आं बेखौनो फोरमायबाय नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअखौ लानानै फैगोन नोंनि हिन्जावनि गामियाव अबेनिमोन हा रौता मा गामिनि खराइबारि नामा मामोन नोंनि हिन्जावना हा रागुनि माने इदि बुथारनांगौ आं बुथारो होनना बुथाराखै सिगिदोंसोमोन नांलायबाय थानायखाय सिगिदोंबाय ओमफ्राय दावराव खालामबाय थानायखाय गन जंफारा हाबदों आं थुनोनोबो थुवाखै मालाबाबो बिदि सिगिनायाव बिदि जाफेराखैमोन बोरैबा गावनो माबा ओरै खालामना हाबदों नों मेडिकेलाव लांनो हागौमोन ना ओमफ्राय आंबो नायसनाखैना गन जंफारखौ बेसेबां घन्टा थांना दंमोन हा 2 घन्टा थांना दंमोन अब्ला नों मेडिकेलाव मानो लाङाखै फैसा गैया अब्ला मानसिफोरनो खिन्थानो हायोमोन ना नोङो लांबानो जायोमोन ना ओमफ्राय दैमायाव माबायदि लांना गारहैखो ओमफ्राय नोङो फालियो मानसिखौ बामनानै लांनो हादों आरो ना बुद्रु लांदों हा फाफ्लियाव बामना लांदों ओमफ्राय नों मानो ओमफ्राय सिरि इदि थाबाय थादों हा गिनानै थाबाय थादों नों गियाखै बेखायनोथ' गिबाथाय नों इदि बैसागु इदि बेदर सेदर जुमाय सुमाय लोंना बेरायामोन ना नोङो गिदोंबा नों मा खालायनांगौ दा आंथ' जुदि आं फेसबुकाव नोंनि हिन्जावनि थैनाय फट'खौ नुवाबा सिनायाबा नों माथो इयाव बिन्दास बेरायबाय थादों ओमफ्राय नों मानो थगायनांगौ इदि गामियाव थांदों होननानै हा गिनानै खिन्थायाखै मिसा खोथा सोरबा मा खालामगोन एसेबो गावनि हिन्जावखौ अननाय गैया नोङो अननाय माने अनखायोमोन आङो अननानैथ' दाउ माबा माबि लांनानै होलायबाय दानिया दाउ बेदरखौबो एवबाय होबाय ओमफ्राय जुमाय लांबाय जुमायखौबो खावनानै लोंबाय बेखौ आं जेबो होनाखै जुमायनि थाखाय गावनि हिन्जावखौ इदि खालायो जेबो बुङाखै खाथिनि मानसियानो दङ जेबो दावरावबो गैया बेसेबां टाइमाव बुथारदों नोङो मोना जाबायमोनदां हा 7थासोआवनो बुथारदों नोङो एब्लाबो मेडिकेल लाङाखै नोङो 7थासो जाबायमोनदां बुथाराखै आं बुथाराखै अब्लाबो नों बोरैबा गलटिनो जायोब्ला नों मेडिकेलाव लांनो हायाना मेडिकेलाबोथ' बारा गोजान नङाना आं बुथाराखै बोरैबा माबायाव जुमाय फेनाया गावनो थुसोना लानाय बायदि जादों बारा आं ओरैनो गनखौसो 7थायाव दोननोसो फेखायाखै इदि खालायनाङा ना आंखौ रायबाय थाबाथाय इदि गनजों थुयो मानसिखौ इबो दैमायावसो लांना गारहैदों नों पुलिस स्टेसन थांनो हायामोन आं इदि माबा खालायफ्लांबाय होननानै हा गिनायनि खोथा नङा एब्ला नैयाव फैनानै मानो जोंहानाव मानो फैनानै जुमायफोर लोंनांगौ
खोब दुखुनांथाव बाथ्रा जौ लोंनानै गावनि हिन्जावखौनो बुथारबाय बियो जोबोद साननो गोनां बाथ्रा जों बैसागो बोथोराव बेफोरबायदि जौ लोंनानै गावनि हिन्जावाथ' बुंखागोन ना जौ लोंनानै दावराव दावसि जाबाथाय गावनि हौवाखौ मोजांनि थाखाय बयबो हिन्जावा रायखागोन जौ लोंनानै बेफोरबायदि दावराव दावसि जायोब्ला बेनिखायनो जों साफ्रोमबो जौ लोंगिरि बिथांमोना जौ लोंनायखौ एसे खमायनानै बैसागो बोथोराव रंजानांगौ दिनैयो बेफोरबायदि जौ लोंनानै गावनि हिन्जावनि खोथाखौ मानिनानै गावनि हिन्जावनि खोथा रायनायखौ खोनासङोमोनब्ला बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन जोंनि गोबां बर'फ्रानो बैसागो बोथोराव जौ लोंनानै मा होनो हारिनि फारसे साना माने जौ लोंनाय जानाय लोंनाय बैफोरखौसो सानग्रो माने जौ लोंनानै जों मा खालामनो बैसागो बोथोरा मानि थाखाय रंजायो जों बैसागो बोथोराव जों गावनि आंगोनिबो आंगो हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जों रंजायो बेफोराव जोङो जौ लोंनानै बा जानाय लोंनायखौ जों सिगाङाव लाबोनानै बेफोर खोथाया जाया माब्लाबाबो जों हारिखौ गोजौ फारसे लांनो हाया बेनिखायनो जों जौ लोंनायखौ माब्लाबाबो सिगाङाव लाबोनाङा जौ सेरेब लोंनायखौ माब्लाबाबो सिगाङाव लाबोथ'नाङा जों गावनि रंजानाय जि हारिमु खाम सिफुं जथा बायदि बर'नि आंगोनि हारिमुखौ लानानै जों ग्रोम ग्रोमैसो रंजाग्रोनांगौ फार्स्टआवनो बिनि उनाव जों एसे एनैखौ लोंनांगौ बैसागो बोथोरावथ' बोसोराव खनसेल' फैयो नालाय बेनिखायनो जों एसे एनै लोंनानै रंजालायनांगौ माने बैफोराव जोङो जौ लोंनानैबा सोरजोंबा नांलाय खमलाय बेफोरबायदिखौ लाबोनाङा माने उन्दैया गेदेरनि खोथाखौ मानिनांगोन गेदेरफोराबो उन्दैफोरनो बोसोन होनांगोन बैफोरबायदि थानांगोन बैसागु बोथोराव नाथाय बबेबा गामियाव बेफोरबायदि थाया उन्दैफोरा गेदेरफोरनि खोथाखौ मानिनो नागिरा उल्थासो सानफिनो उल्थासो रागा जोंफिनो उल्थासो बुजिफिनो गेदेरफोरनि खोथाखौबो मानिनांगोन गेदेरफोराबो उन्दैफोरनो बोसोन होनांगोन मोजां लामा दिन्थिनांगोन हामा बेफोरबायदि जानाङा होननानै मोजां रावै बुंनांगोन गोरा रावजों बुंब्ला उन्दैफोराबो रागा जोंगोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायो बैसागु बोथोराव जौ लोंनायखौ खमायनानै जोंनि हारिनि आंगोनिबो हारिमुखौ जों फोथांना लाखिनो थाखाय खौसेथियै जों बयबो रंजानांगोन आरो बैसागु बोथोराव जों जौ लोंनाय आरो जौ बिरि सिगारेट बैफोरखौ सोबनाय आरो जौ लोंनायफोरखौ गारनानै जों जोंनि हारिमुखौ आंगोखौ फोथांना लाखिनो थाखाय जों जांख्रिखांनांगोन गोदान मिजिं आरो गोदान थांखिखौ लानानै गोदान बोसोराव जों बयबो खौसेथि आगान सुरलांबाय आरो आं जोबोद दुखु मोनदों मानो होनोब्ला आं फेसबुकाव नुदों जोंनि बर'फोराल' बैसागो बोथोराव एक्सिडेन्ट जानानै थैनाय दाख्लैसो गुफुराव गोबाङै दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय 7 बर' लाइमोना जिउ गोमालांबाय आरो गोबांखौनो खोनायो जोंनि बर'फोरखौनो माबा माबि जानानै थैनाय माबा माबि जानाय आरो जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गुबुंले जानो हमलांबायना जोंनि हाबा जाखांनायफोराबो गुबुन हौवाखौ लानानै थांनाय बेफोरबो जाथाया जों जोबोद लाजिनांथाव बाथ्रा बैफोरखौ होबथानो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा जों गोख्रों जानांगोन गोख्रों थांखि लानांगोन माबायदि राहा लायोबा बैफोर राहाखौ जों होबथानो हागोन नाथाय जोंनि मोनफ्रोमबो आफादफोराबो थांखि लादों आं बेनिखायनो बयखौबो खावलायहरनो सानो जोंनि बर'नि गोख्रों दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर'आव ओरैबायदि गुबुंले जालांनो हमदों हाबा जाखांनायफोरा गुबुन हौवाजों लानानै खारनाय बेफोर जाथाया जों जोबोद लाजिनांथावना दुखुनांथावना गुबुन हारिफोरा नुबा मिनियो बिसोरनि जाथिया माबायदि बुंजाया बेनिखायनो आं बयखौबो बुङो जों बर'फ्रा खौसेथि जानानै जोंनि हारिमुखौ माबायदि लांनांगौ बेफोरखौ सान आरो बैसागु बोथोराव जों गोदान मिजिं आरो गोदान थांखिखौ लानानै जों जांख्रिखां गोदान बोसोर मोनबाय जों गासैबो जोंनि बर'नि माबायदि जानानै दं बैफोर बाथ्राखौ सान ससियेल मिडियाफ्राव गावजों गाव एना एनि गावजों बाथ्रा दान्थेलायनाय उन्दैफोरा आगुनि दैदेनगिरिफोरखौ मान होनो रोङिखौ जों फेसबुकाव नुबोदों बेफोरबायदि जालायनाङा जों आगुनि दैदेनगिरिफोरखौबो जों मान होनो रोंनांगोन मानो होनोब्ला बिथांमोनाबो गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि मोजां खामानि मावबोदों नाथाय गोदोनि समाव माबायदि खामानि मावबोदोंमोन दानि दिनाव गोबां फाराग बेनिखायनो जों गोदोनि दैदेनगिरिफोरखौबो जों मान होनो रोंनांगौ
जों खौसेथि जों बर'जों बर' बेफोरबायदि जालायनाया जोंनि गोरोन्थि बेनिखायनो जों गावजों गाव गोरोबलायनानै खामानि मावनाया मोजां जों सोरखौबा सोंखारिलायनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय सोरखौबा गाज्रि रावै बुंनाय बेफोर बाथ्राखौ जों जानगारलायनानै जों खौसेयै जों बयबो जांख्रिलांनांगौ आं बेखौनो बुंबाय गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ बिसिनोसै